गैया दिनै कुनु नेशनेल पलिसि एजेन्डायाव दिनै आलादा रायजो दानायनि दिनै परिबेस गैथ'वा। खोनाबाय दा रायजो राजाफोर दिपेन बर' बुंनाय बियो खोनाबाय दा भिडिअखौ बयनोबो शेयार खालाम। क्राइटेरिया एन्ड पलिसि दं होननानै दिपेन बर' कन्टिनिउवासलि बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनाया मा जाखो? बड'लेण्ड मोनथारगोन, नो बड'लेण्ड नो रेस्ट, डिवाइड आसाम 50-50 ओरै 50 लांथा लांथा हाक लानानै लिरनानै बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनाय, डिवाइड आसाम 50-50 नो बड'लेण्ड नो रेस्ट होननानै नोंथांमोनहा कन्टिनिउवासलि मुभमेन्ट खालामबोबाय थादोंमोन बा जेबो बुंनांगौ गैयामोन। नाथाय नोंथांमोना दिनै मानि थाखाय दिनै बादा होदों? सोरबा बनसु ना मा अर्गानाइजेसन बेखौ नोंथांमोना दिनैलाय मानिथो रेस्ट्रिक्सन होदों? बनसुनि आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेट बिनाया गुन्दै गैया, मिनिंलेस बेफोरबायदि खोथा बुंनो नोंसोरलाय सोरथो? नोंसोरो जेरैबायदि थगायदों दिपेन बर' दिल्लीयाव फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सल्युसन साइन खालामनानै फैनानै दिनैनिफ्राय बड'लेण्ड नांला होननानै दिल्लीयाव साइन खालामनानै फैबाय। बाट नोंस्रा दिनैनि दिनाव सोरबा बनसु बा सोरबा माबा मोनसे आफादफ्रा दिनै आलादा रायजो सेपारेट स्टेट बड'लेण्डनि थाखाय दिनै माने सोमावसारनो ओंखारनायखौ नोंथांमोनालाय मानि थाखायथो होबथा बेफोरबायदि मानो खालामगासिनो दङ? व्हाट इज द मेन रिजन? हु इज बिहाइन्ड हियर? मिस्टार दिपेन बर', नोंथाङा जुदि बड'लेण्ड मुभमेन्टखौ सोमावसारनो हालाब्ला एबा कन्टिनिउ खालामनो हालाब्ला जिरायनानै सिरि था, बुजिबाय? बर'नि जि हप्स एन्ड एसपिरेसन दं बे दिनैसिमबो टिल नाव जोबनानै थाङाखै, जायनि थाखाय आलादा रायजो सेपारेट स्टेटहुडनि थाखाय मर देन 5000निबो बांसिन बर' आइजो एबा गोबां माने बर' रायजो राजाफ्रा शहीद जानांबाय। मानि थाखायथो नाङामोन? आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय मुभमेन्ट खालामदोंमोन ना गादिनि थाखाय मुभमेन्ट खालामदोंमोन? दिपेन बर' दिनै नोंथाङा जि माने सेन्ट्रेलाव पलिसि एन्ड क्राइटेरिया गैया होननानै बुंनायखौ नोंथाङा दिनै नोंथांनि गथ'फोरखौ अर्डार होदों नामा जे माने बेबायदि बुंनायनि थाखाय माखासे दैदेनगिरिफोर एबा माने खोनादों आङो माने बिथांखौ केस होगोन जाहैदों। दिपेन बर' नोंथाङा लाजिदोंना लाजियाखै? नोंथाङा दि गावनो खुद बुंदों सेन्ट्रेलाव बड'लेण्डनि एबा सेपारेट स्टेटनि थाखाय जेबो पलिसि गैया एबा क्राइटेरिया गैया होननानै दिपेन बर'आ गावनो बुंदों। रायजो राजाफोर दिनै बिटिआर सुक्ति जाखांनानै बिथांमोननो आलादा रायजो बड'लेण्डखौ नांला। रायजो राजाफोर जि माने 2018आव फर्मार चिफ अफ बिटिसि मिस्टार हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदोंमोन माने बड'लेण्ड मोननायनि बाव क्राइटेरिया गैथ'वा होननानै बुंनायाव देयार इज नो क्राइटेरिया फर द बड'लेण्ड मुभमेन्ट होननानै बुंदोंमोन हाग्रामा महिलारिया। बे टाइमाव गोबां माने आबसुनि नेताफ्रा दैदेनगिरिफ्रा बुंदोंमोन हाग्रामा महिलारिया जोलैनि हांगार, बिथाङा मानो बिदि बुंनांगौ, हायोब्ला इनकारेजमेन्टसो होनांगौ होननानै गोबां रायजो राजाफोरनाव मिटिं खालामै बिथांमोना बिदि गिदिर भाषण होदोंमोन, लेक्सार होदोंमोन। नाथाय दिनै फैनानै फिन बे हाग्रामाया जि खोथाखौ बुंदों दिनै दिपेन बर'आ खुद गावनो बुंदों माने सुक्ति खालामखांनायनि उनाव दिनै बिटिआर सुक्ति खालामखांनायनि उनावहाय जोंनि बर' रायजो राजाफ्रा बे एकर्डजों गोजोननाय गैयैनि थाखाय दिनै फिन खेबसेबाव जोंनो आलादा रायजो नांगौ। आनटिल आनलेस जेब्लासिम आलादा रायजो मोना अब्ला जोंनि बर' हारिया थांनानै थानाया बहुत डिफिकाल्ट जागोन एबा गोब्राब जागोन होननानै बिथांमोना स्टाडि खालामनानै दिनै फिन खेबसेबाव बड'फानि जि आइडिय'लजि एन्ड प्रिन्सिपालखौ बिथांमोना मोगथां महर होनो एबा बर'नि जि हप्स एन्ड एसपिरेसन दङ बेखौ कन्टिनिउ खालामनो एबा मोगथां महर होनो थाखाय दिनै बनसुना मा होनो बे अर्गानाइजेसना दिनैनि दिनावहाय जोनोम जाबाय। जोनोम जानानै बिथांमोना दिनैनि दिनाव खामानि मावगासिनो दङ। अबावबा मास गेदारिं लायोबा सोरजोंबा पुलिस प्रसासनजों होबथा खालामजानाय, सोरजोंबा माबा माबि हेन तेन बिदि खालामजानाय, बेफोरो जोंनि थाखाय बुहुत माने साननो गोनां बाथ्रा। बाट
मुभमेन्ट बुस्थुआव बिदिया जाखायो बेफोरखौ जेबो साननो नाङा जागोन सानसेनो अट'मेटिकेलि रायजो राजाफ्राबो सापर्ट खालामगोन बेनिखायनो आं मोनसे खोथाखौ बुंबावगोन दिनैनि दिनाव दिपेन बर'आ गाव लाजिदोंना लाजियाखै नोंथाङा बिटिआर सुक्ति खालामखांनानै माबोरै बुंनो हाखो जे सेन्ट्रेलाव पलिसि एन्ड क्राइटेरिया गैथ'वा होननानै माबोरै बुंनो हाखो बनसुआ दिनै आलादा रायजोनि थाखाय कन्टिनिउ खालामनो ओंखारदों नाथाय बिथांमोना दिनै रायजो राजानि सिगाङाव माने बिसोरखौ सावनानै होदों बनसुखौ जाहाथे बिथांमोनजों सापर्ट दा खालाम बे स्टाइलनि दिपेन बर'नि बुंनाया होमबालाय नोंसोरलाय मानोथो जोलैनि हांगार बुङा हाग्रामाखौ सिगाङाव दा जोलैनि हांगारा सोर जाखो नोंनो जोलैनि हांगार दिपेन बर' नोङो बेबायदि बुंनो नाङामोन क्राइटेरिया एन्ड पलिसि गैया सेन्ट्रेलाव होननानै दिनै नोंथाङा बिटिआर सुक्ति खालामनानै गिदिर गिदिर गारि बायनो हानानै न' बां लुनो हानानै दिनै बावगारलांबाय नामा आलादा रायजो सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ नोंथाङा बावगारलांबाय नामा हा मावनो हायाबा सिरि जिरायनानै था बुजिबाय सोरखौबा केस होनो नागिरनाय माना बे बेखार खोथा बिदि साननानै लाब गैया बुजिबाय बिदिखौ रावबो गिग्रा गैला दिनैनि दिनाव बयबो गोरों गोरा जाबाय नैबे मेन्टेलिटिखौ एसे इउज खालाम आदारवाइज प्रब्लेम जागोन बुजिबाय सोरबा हाग्रामाया सोरबा माबा मोनसे पार्टिनि मानसिफ्रा बुङोब्ला दिनै नोंसोर दाय जायो नाथाय दिनैनि दिनाव रायजो राजाफ्रा नोंसोरखौ अबियासलि बुंखादों बे आं बुंनाय नङा रायजो राजाफ्रा बुंदों बुजिबाय बिथांमोना दिनैहाय मारै बिदि बुंनो हाखो होननानै सेन्ट्रेलाव पलिसि एन्ड क्राइटेरिया गैथ'वा आसुरित मोनदों रायजो राजाफ्रा गाज्रि मोनखांनानै बिथांमोना बर'नि जि सिमां बेखौ बावगारलांजोब्बाय नामा नै बेफोरबायदि कुइसन माने एराइज जादों ओंखारदों हा दिनैनि दिनाव दिपेन बर'आव नोंथाङा लाजिनाया गाहाम ससियेल मिडियायाव बुंनानै जेबो लाब गैला मावनो हायाबा रिजाइन होदो बुजिबाय बा सोरखौबा दम होनाय हा सोरखौबा केस होनाय मोनसे फरायसा आफादा बिदि जायो नामा नोंसोर कनभिन्ससो खालामनांगौ नोंसोरो दिनैनि दिनाव पलिटिक्स खालामगासिनो दं जायनि थाखाय दिनै पाब्लिकफ्रा दुखु मोनदों बिनि थाखायनोथ' दिनैहाय गावजों गाव कनस्पाइरेसि कमप्लिटिं जानाया बारानिफ्राय बारा जाबोगासिनो दङ ना दिपेन बर' हा दिनैनि दिनाव नोंलाय मानो सोरबा सासे दैदेनगिरिखौ नोङो मानो बुंखो गोदो हाग्रामाखौ मानो बुङा बड'लेण्ड मोनथ'वा होननानै बुंनायाव मा बुङा हा नोंसोरलाय माथो बुंखो दिनै दिपेन बर' नों मानो बुंखो पलिसि एन्ड क्राइटेरिया गैया होननानै सेन्ट्रेलाव मानो बुंखो मानो गामिनि जाम्बा जाम्बिफोरखौ लानानै आलादा रायजो सेपारेट स्टेट मानो खालामामोन मानो पुलिस मिलिटारिफोरजों मानो बुजा होआमोन जुदि नोंथांमोना आलादा रायजो सेपारेट स्टेट सोरजिनायनि सेन्ट्रेलाव जुदि क्राइटेरिया एन्ड पलिसि गैया होननानै अलरेडि नोंथांमोना मोनथिखादोंमोनब्ला सिगाङाव बबाव थैनानै थाया बबे खियाव दंमोन नोंसोरलाय हा सान्ति सुक्ति खालामखांनानैसो नोंथांमोना माने आलादा रायजो बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया एन्ड पलिसि गैया होननानै नोंथांमोना बुंनो हाबाय दिनै बिटिसिनि सोरबा एमसिएलए इएम जाखांनायनि उनावसो नोंथांमोननि खुगानिफ्राय बेबायदि भाषाया ओंखारबाय जायनि थाखाय दिनै रायजो राजाफ्रा बुजिनानै दिनै दुखु मोनदों दिपेन बर' आबसुखौ बुजिबाय मानो रावबो बुङामोन गाज्रि मोननानै लाब गैया दिपेन बर' आबसुखौ रावबो बखियामोन नाथाय दिनैनि दिनाव नोंसोर ओरैबायदि पलिसि मेकिं खालामनानै रायजो राजाफोरखौ गुलाय गुजाय थासारियाव लाबोगासिनो दङ जायनि थाखाय दिनै गामि ओनसोलनि रायजो राजाफ्राबो साननो गोनां जादों बबे लामाजों थाङोब्ला जों आलादा रायजो सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ मोनगोन नै रायजो राजाफ्रा दिनै साननो गोनां जादों एबा सानदों गमामायैनो आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेट मोनाब्ला जोङो मालाबाबो सेटिसफाइ जाया आरो जोंनि जि बर'नि हप्स एन्ड एसपिरेसन दं बे मालाबाबो फुलफिलमेन्ट जानाय नङा जेब्ला जोङो आलादा रायजो बड'लेण्ड मोनगोन अब्ला जोङो गोसो बायदि खामानि मावनो हागोन एभ्रिथिं ए टु जेड रायजो राजा नैबेखौ दा एनालाइसिस खालामदों आरो स्टाडि खालामदों आरो फैबाय थानाय समाव रायजो राजाया बनसु आफादखौ सापर्ट खालामगोन होननानै बयनिबो सिगाङाव खौरां होदों बिथांमोना दिनै गन्थङाव दै हाबदों मोनसे टाइमाव बुंदोंमोन दिपेन बर'आ माने ओरैबायदि बुंदों जायखि पार्टियानो आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि थाखाय मुभमेन्ट खालामोब्ला खालामथों बा आदाराव खालामोब्ला खालामथों जोंहा बुंनांगौ गैया होननानै बिथांमोना बुंदोंमोन बा मैयाना मालाबा बिथांमोना बुंदों बनसुनि आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेट मुभमेन्ट खालामनाया पलिटिक्ससो होननानै बुंदों जास्ट पलिटिकेलनि थाखायल' बिथांमोना
बेबायदि मुभमेन्टखौ खालामदों होननानै बिथांमोना बुंदों। बेखौ आङो माने नेक्स्ट भिडिअ'आव आं डिसकास खालामसै। बाट दिनैनि दिनाव नोंथांमोनहा प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकारजों दिनै आबसुआ मानो बाहायजानांगौ दिपेन बर'? बिनि थाखायसो ना दिनै आबसुखौ दिनै गाज्रि मोनदों रायजो राजाफ्रा। नोंथांमोना जुदि मोजाङै मोजां दैदेनगिरि जानानै फैदोंमोनब्ला एबा मोजां दैदेननो गोसो जादोंमोनब्ला दिनै नोंसोरलाय मानोथो पलिटिक्सजों मानो रिलेटेड थानानै खामानि मावदों? जेबो डिफारेन्स गैया। देयार इज नो डिफारेन्सिएसन बिटुइन आबसु एन्ड UPPL सेम। आबसु मावनो हायि खामानिखौ UPPL मावो, UPPL मावनो हायि खामानिखौ आबसुआ मावो। बे एकदम अबियासलि सैथो खोथा। बाट बिथांमोना थेवबो माने जोङो जेबो रिलेटेड गैया, जेबो सोमोन्दो गैया, नैबेबायदि खोथाखौ बिथांमोना बुंबाय थायो। एनिवे लोगोफोर, नोंथांमोना कनसियास जानाया मोजां। ओंखायनो आं आपिल खालामो, दिनैनि दिनाव जेब्लासिम आलादा रायजो सेपारेट स्टेट बड'लेण्ड मोना अब्लासिम जोंनि गेजेराव गोजोननाय गैया आरो जोङो गोसोबायदि गावनि पावार एन्ड फांसन मोनाब्ला जों थांनानै थानायाव बहुद डिफिकाल्ट जागोन फैबाय थानाय समाव। ओंखायनो कनसियास जानाया मोजां लोगोफोर।